Hey guys, welcome back to another video. नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायफिनबाय। पुर्णिमानि गोदान मोनसे आंदों सोलिगासिनो रेकर्डिं थ' बेखौनो एसे दिन्थिनोसै नोंथांमोननो नायलांबाय थादो। ओमफ्राय पुर्णिमा मोना मोनफैखाबाय। पुर्णिमा हाय होनदो दे। हाय। इसां दलर हायल' होनो। ओमफ्राय बिथिं दोङो जोंहा पुर्णिमानि अंकल ओमफ्राय इथिं मनजिल भाई हाय आरो बिथिं नै जोंहा जुटि इन द हाउस वी आर इन द हाउस अफ जुटि फाग्ला उल्थासो बुंफ्लांदों आं इंलिस रोङा दे मिस्टेक जानायखौ गाज्रि जामोन आरो रस्ट खालामलाबायनाङा ओमफ्राय दे स्टार्ट खालामसै दे एसे लेट जादों खननाया बरिया जालांगोन कास्टिंखौ एसे मोजां हो लास्टनि कास्टिंआ थिगानो प्ले खालामना नायलाय खोनासं स्केलखौ नायबाय Perfect kunci lawan tuh deh. Pas nggak tuh zabenan mbak. Suci kan ada nggak? Bukan baru. Nunggu kan lagi sih gua mana? किसुमान खननाय दं आरो आं गगा मोननाय खिन्थु हमना मोननाय ओइ खेबसे दै महरनाय मोननानै मोजां खोनानाय गगा मोनदों लाखिनि दे लानि दावगाबाय बे बारो जेबो नङा नोंनि थाखायल' गेरबो आंनि एसे गारगोन नोंनि थाखायल' गेरबो आंनि मावखाङो थांना थानायनि आसा होयो फेडिं खालामनांगोन बेखौ उनथिंजाय Halo. Na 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 na. Jadi. Siap. Nanti. Ready mau. Pada. Dah. नोंनि थाखायल' गेरबो आंनि मावखाङो थांना थानायनि आसा होयो एसे लेट जालांबाय थादों न' ना जाबाय बोरै Cari. देलाय Tapi ini sekarang ya. नोंनि थाखायल' गेरबो Biasa dah kan. बोना होदों खिन्थु सुइट जादों बे बुस्थुआ
जादों इयो एक्सट्रा लालायखो ना बोना हाबाबो जागोन ना बोसियां जागोन दे बेनि उनाव नोंनि थाखायल' सिमां सुजुयो This tune. Kan sini. नोंनि थाखायसो सिमां रुजुयो सुजुयो सो लेट जादों होननाया नों बिराद स्ल' होनदों बावगारलांदों माने तालखौ नोङो दे नोंनि थाखायसो मामोन नोंनि थाखायसो सिमां सुजुयो थांना थानायनि आसा नुयो आसा ना लामा नुयो आसा नुयो Asaman. आसाखौ नुयोना नुयो गोसो सिङावब्रा दे नोंनि थाखायसो सिमां बै माबाखौ नोंनि थाखायसो नोंनि थाखायसो माबा जादों जेनेबा थाखायसो सिमां सुजुयो एके सुना सिमां सुजुयो एके सुजुयो जाफुंगोननि लामा नुयोसो जाफुंगोननि लामा नुयो नोंनि थाखायसो सिमां सुजुयो लामा नुयो होना हो रिं फिसाखौ Jangan. होना हो फिसाखौ मा नोंनि थाखायसो सिमां सुजुयो जाफुं नोंनि थाखायसो सिमां रुजुयो सुजुयो बारे बारे रुजुयो फैबाय थादोंलै आंना होना हो रुजुयो नोंना जोंबालाय सिमांखौ रुजु जायो जानो जाया सिमांखौ रुजुआब्रा सुजुयोसो दे बिदिनो खाफ्लाङो होनदों नोंनि थाखायसो फाइल रे फार्स्ट नोंनि थाखायसो सिमां सुजुयो जाफुंगोननि लामा नुयो जाबायलै नोंनि थाखायसो सिमां सुजुयो जाफुंगोननि लामा दिसुन जाबाय Di sini dulu. ट्रान्सफार इम्पर्टेन्स जाबाय थायो हाब्रु मा बोथिया नागिरनाय बायदिसो मोनलायलांगोन मेथाइ खननाय गैया खनना बायदि नुगौ मोनसे Dah. दे नोंनि थाखायसो नोंनि इसारायानो नों बुङाब्लाबो नोंनि अननायखौ दिन्थियो नोंनि हमनानै थासान्दि Bilang, bilang. नों बुङाब्लाबो नोंनि
मोननायखौ दिन्थियो आंखौ मोननानै नों दासान्दि आंखौ समायना नोंजोंनो सुदेम